खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म बिपिएफनि मोनसे सावराय जुथुमा हाबाफारि क'क्राझार जिल्ला फटबाजार महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि गार'फारा गामिनि जिरायसालि न'आव बिपिएफनि मोनसे सावराय जुथुमा खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव 1 नं फटबाजार बियाबनि एमएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा गाहाय नुजाथिना बिपिएफ राजनीतिक हान्जाया फैगौ बिटिआर बिसायख'थियाव साखाफारानि थाखाय फटबाजार जिल्ला हालामनि इयुथ आरो बिएसइउनि दोलोफोरखौ गोख्रों साखाफारा खालामनानै दोलोखौ गाहामै गोसारनानै मावनाय दैदेननायनि सायाव गोख्रों सावरायलायनायखौ मावफुं मेलनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों फटबाजार जिल्ला बिएसइउनि गाहाय नेहाथारिनि बिबानखौबो गोदानै आबु गियानखौ सायख'नानै दोननायखौ नुनो मोननाय जादों। दिनै बेनिफ्राय जोबोद मोजां दलीय कर्मीफ्रा एक्टिभ भाबै दिनैनिफ्राय गोसारै मावजोबसिगोन। आं बेनि आगोलबो मोनसे धर्मीय सभा जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि फटबाजार डिस्ट्रिक्टनि एनुवेल जुथुमायाव आङो हाबबोदों। गतिके बे बोथोराव फटबाजाराव बेरायनो थाखाय फटबाजारनि रायजो राजाफोरजों जयैनो ओंखाम गोरलैनि बोथोर माइ हानायनि हाखांनायनि ओंखाम गोरलै जानायनि बोथोर बयखौबो लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदों। जोंहा दाखालिसो 13 and 14 आव 12 and 13 आव जोंहा बिटिसि आव एसेम्बलि जानानै थांबाय। होननो थाङोबा बे एसेम्बलिया जोबथा एसेम्बलि हिसाबैनो जोङो हमनानै लाजायो। खारन बिटिसि आव अलरेडि 5 बोसोरिया जोंहा जि फाइनान्सियेल इयार दंमोन बियो जोब्बायानो। गतिके बे जुथुमाय बे एसेम्बलियाव जोङो फटबाजारनि हिसाबैबो फटबाजारनि बहुत खैथा गोनांथि सोंलुफोरखौ सोंनाय जाहैदोंमोन। बे सोंनायनि बिथोराव जोङो माखासे फिननायखौ जोङो फोथायनो हायै एबा माबानो हायै मोनाखै जोङो फोथायनो हायै एन्सारखौ जोङो मोनदों। आरो बिसोरो जोङो बारे होनदोंमोन फटबाजारनिखौ लोब्बा लाखिनानै जोंहा जोंसार आरो जनक सानै एनडिएफबि होननानै बुंनाय बा सानै सेंग्राफोर जोंहा जिहेतु बिटिआर जाखांनायनि परे सुक्ति जानायनि परे एनडिएफबि होननाय गैला सानै जोङो सेंग्राफोरखौ जिउ खोमादों। बेनि बिथोराव सासेया जोंनि फटबाजारनिनोमोन। बिसोरखौ जोङो जवा 2 बोसोरनिफ्रायनो जोङो बिसोरनि थाखाय बिसोरनि एनकाउन्टार खालामनानै बिसोरखौनि जिउ खोमानायाव बिसोरनो मा अनसुंथाइ होदों सरकारि फालरफोरा बेसेबां एक्स ग्रेसिया होदों बे खोथाखौ जों बारे सोंलुबाय थादोंमोन। बिसोरो सरकारि पक्षनिफ्राय प्रमद बर'नि सरकारा फेरेंगानि डिपार्टमेन्ट जिहेतु गोग्लैयो फरेस्ट डिपार्टमेन्टआव मावोमोन बिथांमोना थायोमोन फरेस्ट फेरेंगाजों लोब्बा लाखिनानै थाफायोमोन। बे खोथाखौ बियो मालाबाबो तथ्य सहकारे बिथांमोनहा एक्स ग्रेसिया होदों होननानै बुंनायनि तथ्यखौ जोंनो 2 बोसोराव बिसोरो दासिमबो दाखिल खालामनो हायाखै। बेनो प्रमान जे बिसोरो खुगाजोंल' पबित्र एसेम्बलियाव बिटिसिनि एसेम्बलि हाउसआव बिसोरो खुगाजों जि खोथा होनदों पबित्र हाउसआव जे खोथा होनदों जे जोंसार आरो जनकनो एक्स ग्रेसिया होदों होननानै बे खोथाखौ बिसोरो होआखै दे। बिसोर बे पबित्र एसेम्बलि हाउसआव जोंनि बिटिसिनि एसेम्बलि हाउसआव नंखाय खोथाखौनो बिसोरो होनो नंखाय खोथाजों बिसोरो फाव फान्दायो बियो प्रमान जाबाय। खारन एइबारनि एसेम्बलियावबो बिसोरो बे जनक आरो जोंसारनो
एक्सग्रेसिया होनायनि तथ्यखौ बिसोरो जोंनो टेबोलाव बा जोंनो बिसोरो दिन्थिनो हायाखै थिग बेबादिनो जोङो पर्बतजरानि दा आथिखालाव पर्बतजरायाव मोनफ्रोमबो हाग्रानिफ्राय साल दंफां बिफां इत्यादि इत्यादि उधाव जागासिनो दङ पर्बतजरानि रेन्जार अफिस प्रटेक्टर रेन्जार अफिस डिएफअ अफिसनिफ्राय दंफाङा बिना अक्सन सरकारि भाबै अक्सन खालामालासेनो फेरेंगा बसुमतारिया फरेस्टनि इएम जानानै बिथाङा गावनि पेटआव गावनि खाथिनि मानसिफोरनो गावनि निजा बबिया मानसिफोरनो पेटआव लिरै लिरै प्रत्येकता डिएफअ अफिस आरो प्रत्येकता रेन्ज अफिस फरेस्ट अफिसनिफ्राय सिज खालामनाय दंफांफोरखौ लानानै थांगासिनो दङ बेफोरो इलिगेल बे खोथाफोरखौ जों सोंलुनानै जों तथ्य बिदोंमोन नाथाय फेरेंगाया होनो हायाखै जोंनि पर्बतजरानि साल दंफाङा गोमागासिनो दङ जोंनि पर्बतजरानि अफिसाव हमजानाय सिज खालामनानै दोननाय दंफांफोरा बिना अक्सनाव बियो गोमागासिनो दङ फेरेंगानि पेटआव लानानै फेरेंगाया दस्रायाव फानहैगासिनो दङ बेफोरबायदि सोंलुखौ जों सोंदोंमोन नाथाय फेरेंगाया बेनि खुनु जुक्तिखौनो बियो होनो हायाखै बियो भेरि भेरि आनफर्चुनेट आरो जों बहुद खोथा सोंदोंमोन हानि हा पाट्टा होनायनि खोथाखौ जों सोंदोंमोन बिसोरो मानसिनो 2,500 मानसिनो हानि पाट्टा होनायनि नाम सहकारे जोङो दाखिल खालामनो तथ्य दाखिल खालामनो थाखाय बेखौबो जोङो बिथांमोननाव बिदोंमोन बेखौबो बिसोरो संखाल' होनदों आरो हानि सोरनो होदों बेखौ तथ्य बिसोरो होनो हायाखै बेनो प्रमान जे बिसोरो नंखाय खोथा बुंदों बे 2,500 जे हा होदों हा पाट्टा होदों होननानै बुंदों बियो एक्चुअली हा पाट्टा नङा बियो जोङो बटवारा मोननायसो जोंहा मोनथाय प्रत्येकता बिमाया बिफानि हाखौ फिसाफोरनि नामाव ट्रेन्सफार जायो बे ट्रेन्सफारखौसो बिसोरो खालामनो हादों जायनि थाखाय बिसोरो हा होदों होननानै बुंनाय बे तथ्यखौ जोंनो होनो हायाखै रायजो राजाफोरनो मिसलिडिं मिसा खोथा बिसोरो होनगासिनो दङ 4.5 बोसोर कमप्लिट जाबाय 5 बोसोर एप्रिल मासनि 8 तारिखआव 5 बोसोर दिन तारिख आरो समय कमप्लिटलि 5 बोसोरनि थाखाय जोबगोन गतिके बेखिनियाव दिनै इउपिपिएल सरकारा बिग जिर' बिटिसिनि रायजो राजानो होबाय होननानै बेनो प्रमान